लोगोफोर गैलालै दहायनि एन्जर जावनाया मासेबो गैया बिसिबांबा गोथौ जावखाबायमोन आरो ना 6-7 फुटसो जावबायमोन आरो गोथौआनो फाग्लासो मासेबो गैया मोनासै ओमफ्राय दाथ' नै खांख्राइसो बुरफैफिननांबाय उफाय गैला नै खांख्राइसो बुरफिननांबाय दा नै खांख्राइ बुरनानै लांसै उफाय गैला माथो खालायबावनो खांख्राइ बुरबाय गोसो होदो दे गिलुबाल' लांनांगौ खांख्राइखौ गिलुबाल' लांनांगौ जोंहा जाबाय नायनानै थाग्रा खांख्राइखौथ' मोनलांखासिगोन गिलुबाल'नो मोनाखै नामा हाखो मासेबो गैथ'वा ना